खुलुमबाय गिबियावनो DW Vlogs चेनेलनि बिगोमा जानानै आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। आंनि मुङा श्री दानसोरां औवारी। नोंथांमोननि सेराव आं दिनै गिबि खेबनि थाखाय मोनसे गोदान खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय हर गेजेरनि सिमां। आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ जोबजासिम खोनासंगोन होननानै। फैदो जों गोबाव सम रायज्लायालासिनो खन्थाइनि फारसे थांनोसै। हर गेजेरनि सिमां। सिमां नों आंनि सिमां, सिमां नों आंनि हर गेजेरनि सिमां। सोर नों हर गेजेराव आं उन्दुफुनाय समाव? जाखांफैयो नों आंनि हर गेजेरनि सिमां जानानै। गेलेफैयो नों आंजों सिमाङाव, गेलेफैयो नों आंजों सिमाङाव। नाथाय मोगथाङाव आं नोंखौ माब्ला नुगोन? नाथाय मोगथाङाव आं नोंखौ माब्ला नुगोन? आथुरसै आं नोंखौ मोगथाङाव नुगोन सानना, आथुरसै आं नोंखौ मोगथाङाव नुगोन सानना। माब्लाबा टाउन, माब्लाबा सोहोर आरो माब्लाबा गामियाव गिदिंबायसै आं नोंखौ नुगोन आसायैनो। आंखौ गामिनि सुबुंफ्रा मिनिग्लाबबायसै, बुंबायसै हर गेजेरनि सिमां नागिरग्रा सासे जाम्बा सुबुं होननानै। आंखौ गामिनि सुबुंफ्रा मिनिग्लाबबायसै, बुंबायसै हर गेजेरनि सिमां नागिरग्रा सासे जाम्बा सुबुं होननानै। नाथाय नों सिमां नङा, नाथाय नों सिमां नङा। जानो हागौ नों आंनि दसे समनिल' सिमां, जानो हागौ नों आंनि दसे समनिल' सिमां। माब्लाबा समाव नुजागोन नों आंनि जिउनि रानि जानानै। माब्लाबा समाव नुजागोन नों आंनि जिउनि रानि जानानै। बारा दा एदावफैसै नों आंखौ सिमाङाव, थाबैनो नों नुजादो आंजों मोगथां मुलुगाव। थाबैनो नों नुजादो आंजों मोगथां मुलुगाव। सिमां नों आंनि हर गेजेरनि सिमां। खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों।